हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानथारै फैना होदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर नै आङो दायो न'आवनो थानानै बेलासि सम जाबाय नालाय दा जोङो जमा साहा लोंलायलायदों बायदि बायदि खामानि मावखांनानै दायो दुगैस्रां लोबस्रां माने साहा लोंबाय आरो गाइखेर साहा जि मोजां नै गोथाव लोंनोसै तारमाने बोराय बायदि गाइखेर साहा मोनलोङाबा एसे देहाखौनो स्रां मोना मोनग्रा जाबाय बेलासि आरो फुङावथ' जेनेबा मेगन राखांनायनि बा उन्दुनो ओंखारनाया खारनायनि थाखाय लोङो नालाय सानसेयाव खननै लोंनाय जायो आरो उफाय गैया हुदा जाबाय बियो दा ओंखायनो नै गाइखेर साहाखौ बेलासियाव गोथाव लोंनो लुगैलायबाय जिरायनाय समाव बरिया लकेल गाइखेर बियो गाइखेर साहा लोंदावनानै लाल साहाखौ लोंनो मोजां मोनला तारमाने खाथिथि मोनग्रा जाबाय थावा रस गैयै मोनग्रा जाबाय आरो माबाखौ लाल साहाखौ ओंखायनो दा गाइखेरखौ लोंबाय खिन्थु गाइखेर साहायाबो मोनसे माबा बायदिसो जाबाय दानि जुगाव गाइखेर साहायानो होन जिखुनु जाया गोदै सिनियानो होन एलकहलफोर लोंनाय बायदि बा जौ लोंनायफोर बायदि मोनसे खहा गोनांसो जाबाय बियो बेवहाय माने साहाया बारे खनले गोदै लोंबाय थायोब्लाथ' जों मिथिखायो गोदैया बाबथाबो एबा सुगार जायो दा बेखायनो गिनानै बांद्रायबो लोंनो हाया मालाबा लोंफ्लाङो एसे खम खालामबावनांसिगोन आरो थेवबो लोंबाय नै बैसो जाथ'वाखै नालाय इसेबां दानिफ्रायनो सांग्रां जानाया मोजां आरो दा आं एसे खमायनोसै माने बांद्राय साहा लोंनाया गाज्रि दा बेखौ ओंखायनो आंबो खमायनोसै एसे लोंबावनानै जौ निसा बुस्थु लायाबाबो नैबे साहाया एसे निसा बायदि जाबाय आंनो नै हिन्जावाबो लोंबाय बेबो समानथार आरो जोंथ' बयबो मिथिखागौ हिन्जावफोरा साहानि ज्रोम होननानै गाइखेर साहा मोनलोङाबा खर' सायोनो ओंखायनो नै लोंबाय न' सिङावनो लाबाय जोंना लाइटफ्रा बारा मोजां नङाबाबो लोगोफोर भिडिअ क्वालिटिया बारा मोजां नङाबाबो गरमथार नालाय सिलिं फांखा होनानै लोंगासिनो दं आरोना फांखा होनानै फांखाया गरमथार ओंखायनो फांखायावसो लोंफैनांबाय नै फिसाजोआबो गल'ल' नायफागासिनो दङ बे लोङा माने जों होदावाखै साहाखौ बाहेरायाव जिरायनो हायालै लोगोफोर थारमाने ओरैबायदि थाम्फै फैबाय अखा दोमैलुलुथार नालाय थाम्फैबो गरमबो ओंखायनो दा न' सिङाव फांखा होनानै जों लोंबाय आरो साहाखौ दायो जोङो बोरमाखौ लांफैबाय लोगोफोर बेरायथावथाव बेलासि समावहाय गामिनि लामायाव खानानै दोननाय दाख्लैनि खासि खालामगोदान बोरमायानो सनदला लाला बेथ' बिमाया नै बेखौ लांफैनो फैबाय जों जमानो बेरायथावथाव उदै बुंदोंना बुङाखैलै बुंबायना नै लोगोफोर दायो आरोबाव जोङो मोनसे न'खराव बा गामियाव माने दाउ जोलै लायनो नागिरबाय लकेल दिसि दाउ फिसा जात थारमाने जोंना मासेल'सै नालाय बिमाया ओंखायनो दा फिसिनो थाखाय माने लानानै फैनोसै आरो मोनाबिलियावसो मोनो नालाय न'आव हाबो दा बेखौनो जों लाना फैनो ओंखारलांबाय नै बिमा फिसा साथामबो खोमसि जाबाय बिथिं लाइट गैया नालाय लामाथिं बारा गोजान नङा एसे खाथियावनो जों दायो लाना फैनो ओंखारलांबाय आरो दायो सफैबाय जोङो नै दाउखौ लांनो न'खराव सफैबाय जोङो नेगासिनो दं हमगासिनो मालिकआ दाउआ लाबोबाय लोगोफोर नै जोलैनिसो दे जानायनि नङा बियो जाखांनानै आरामसे पियर दिसि फिसायैनो बिराद अजन दङ लाना फैबाय जों दा
बेनो 600 ग्राम नायदो आं खाथियाव देखायथारनोसै बिराद फिसा नै दाउआलाय साइज दं नै 600 ग्राम फाख्राफ्रा आं बिदिनि थाखायनो बिराद फसायदों आरोना बिदि अजन थानायनि थाखायनो मोजां गुजु गुजु दं बियो मोदोमा गोजोनानै दंब्रा ओंखायनो बियो बिदि अजन जादों आरोना खारो खारगोन दे खारगोन र' आं दुरुं लायनि दे जों लाबोबाय नै लोगोफोर दाउआ लाबोबाय आं दहाय खोन्थानाया दा बियो फिसिनायनि थाखायसो दै जानायनि थाखाय नङा पियर दिसियानो गैलामोन बेमारजों जोब्बायमोन नालाय दा ओंखायनो गोदान सृष्टि खालामनाय बायदि जाबाय दा गोदान फिसिनाय